हिन्जावफोरनि खम फैसाजोंनो देलायग्रा बुस्थुफोर नै पुरा नै बिराद खम दामाव मोनगोन बेफोरखौ बिराद गारिबो फैयो नै गारिजों गारि एभेलेबेल बारस'नसै आयौ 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 नायदो नै बेसेबां भिर दं मानसिफ्रा ओरैजाय नायदो ओरैजाय ओरै सिंथिं गासिबो मार्केट जोब बेसेबां भिर नायदो हिन्जावफोरनि बुस्थु फानग्राहाय बांसिन सिख्लाफोरल' नुयो बाहाय दखाननि सिङाव हाबलांनानै खोन्थानोसै नोंसिनो जायखिजाया मा मा मोनो हिन्जावफोरनि बुस्थु सोंनायथ' जानाय नङा बेसेबां बेसेबां लाबोदो मोनसे दखानाव हाबनानै नायगोन नै सिरिजों गोजौआव गाखोलांसै आङो उदेननि बानायनायसो खिन्थु नै बेलाय गासिबो सिख्लाफोरनि जोब जेसेबांनाखि डिजाइननि जायखिजाया नों हिन्जावफोरनि थाखाय नागिरना लानो हागोन बाहाय ना नायदो ओरैजाय जेरावखि थाङा गासिबो हिन्जावफोरनि मोनजोबगोन नों फिसा फिसा सोरनि दखाना बबेजों जेबो पात्ताखौनो मोनखाया आरो फाग्ला बायदि नायदो गासिबो हिन्जाव गोजा बबे दखाना बबेनिफ्राय बबेसिम जोबदों जेबो पात्ता मोना बाहाय नायदो आं बेयाव जेबो बाया खिन्थु फैनानै नोंसोरनो देखायनो नागिरदों नै बेफोर गासिबो सेन्देल जुथा दखान ओरैजाय गाहायजोंबो थांनो हागोन नै बेलाय मेडाम मोना नायदो कौन जगह पे आए थे आपने अच्छा नैबेजों गाहायाव हाबलांसै दा सेन्देला मोनामजोबो एकदम ओरैजायबो नायहर नै बेसेबां दखान दं बाहाय हाजार हाजार दखान सोर सोरनि मालिक जेबो हमनो हाखाया नाय नाय अरे उधर कहाँ गया था तुम बता हिटेला हिटेबो जोबनाय नायाखै ओरै सिंथिंबो दंबावो माथो बाङाव नै ओरैजाय मोनसे लामा आरो नैबे गोजौआव जों थांना फैखांबाय दा नै ओरै गाहायजों नायदो भिर मानसिफ्रा हा एकदम भिरथारलै हौवाफोर खम नुगोन बाहाय हिन्जावफोरजों बांसिन गासिबो बायग्राफ्रानो हिन्जावनिखाल' नालाय नाथाय फानग्राफ्रा हौवाजोब गासिबो नायदो ओरैबायदि कास्टमार कि कास्टमार 500 दो 250 थाखा होमबालाय जोंहा 300 थाखानि लाबोबाय अच्छा ये और ये दखाननि कन्डिसना गोजौआव जेबो नङा नाथाय ओरैबायदि पाब्लिक फैखायोना मा होनबावनो दे ओरैबायदि भिरखा उनाव नायले आइखौनो नायहरदो नै खिथुनाव माबायदि बेलाय ओरैबो लामा दं गोजौआव दहाय थांनाया बेनोमोन दा ओरैजाय फैलायबाय जों ओरै थांसै सेम ओरैबो भिर बिराद नायजोबथारदो गासिबो बिराद गोसो होनानै बासिगासिनो आंना फिसाजोआ लानोसै मामि लादो दे लादो लागायनानै नायनो जाबाय
हो गया ना जाबाय ना जायो गेजेरावबाबो जायो आयु क्विनका बेखौ मोननोसै खाथियाव नेखायलाय अरे रे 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 बाजि बाजि दे लादो दा खुसि लादो नैबे मेडामा बेफोरखौ फसायबाय नै बेगखौ नायनो माबायदि जोंनिथिंथ' नुवाखैमोन बिदि डिजाइना एसे गोदान बायदि नुवाखै नायदो नैबेखौबो बिराद समायना नुदोंना नायनाय माबायदि बायराथिं ओंखारलांबाय ओरै दहायनि गोजौआव जों हाबहैनाय ओमफ्राय नै ओरैजाय आरो नायदो बेगफोर फानदों बाहाय नैबेजों दासो फैखांबाय नै एनाउन्स खालामदों दा बायरा फैबाय नै दा नै लेंहरगासिनो दं पूरा बिल्डिंनि खाथियाव नै ओरैजाय दा एसे लाबाय आरोना उनाव माबासिगोन दा हाब दावरावथार आरो बाय नायसैलाय सना माबा नायदो नै एसे गोजौआव थांनानै देखायना नोंसोरनो नायहरदो नै बेहाय गोजौनिफ्राय देखायथारसां नोंसोरनो बाबारे ओरैबायदि भिरखा बाहाय बै एफसि रडखौ बोनो नागिरबाय माने लारसो नुजाजोब्बाय ओरैबायदि भिरखा बे जायगायाव कलेजबो दं नालाय बेखायनो बिराद माबा भिर जायो बाहाय कलेज एरिया ओमफ्राय बिराद मानसिफ्रा बेयाव फैयो खम समनि माबा बुस्थुफोर मोनो नालाय ओंखायनो नुगोन बेयाव सिख्लाफोरनि जोबगासिनो दंखायो नायदो एलाय ओरैबायदि जाग्रा लोंग्रा आइजाय दुरिया नेगासिनो नायलांदो लासै फास्ट फुड पुनायाव आं नुबाय जेसेबां फास्ट फुड फानग्राफोर दंना ओरैबायदि फैसा खामायो बाहाय मानिनांगोन आरो बिसोरनि खामायनायखौ सानसेयावनो 8-10,000 गाहाम खामायलाबायो बाहाय बे आरो नैबेफोरबायदि जायगायावथ' आरो बांसिन थाबाव माने जोबनो थाङै कास्टमारफोर नोंसोरबो फैबा बेरायफैदो बाहाय आरो बेफोरबायदि नाजाराखौ नायबानो जाबाय बिराद भिर मानसिफोरखौ नै दखानदारफ्रा माबायदि जासियो दखानदारफ्रा बिदिनो लानानै जासिलाबायो बयनोबो नायदो थ' आवगायथिं थौदो बे फिसा जायगायावनो ओरैबायदि मानसि फैखायो मा होनबावनो आरोना एफसि रडनि मेन मार्केट बेनो बेहायनो बांसिन मानसिफोर जेरावबो दङ मोजां मोजांनो खिन्थु बे जायगाथिं बांसिन थायो आरो सोरनि ड्रेस गाननाय सोरखौ मा होनबावनो ओरैबायदि खाथ्रानाक जायगाखा आरो बेयाव ना Kami ya, English का जो रक्षा ड्रेस हैं, ये भगवान, नायदो माबायदि, फास्ट फुडनि दखान लानानै गासिबो ओरैबायदि भिर कि भिर, मोमो जानते हैं, मावा मोमो देना दो, एक प्लेट कितना है प्लेट में? 6 पीस रहता है कितना 6 पीस तक नॉन वेज 90 रुपये है ना 2 प्लेट दे दो फिर पार्सल इधर है पार्सल खाना उधर बैठा हुआ अलाउड नहीं है खाना नहीं है अलाउड नहीं स्टैंडिंग खाना पड़ेगा मोमो जाने ना गए दिशा मोमो जानते
बे प्लेट मोनसेयाव 90 थाखा प्लेट मोननैजों 180 थाखा जायगा नायै जायगा मानि पुना शहराव गासिबो दामा सोलायजोबो दा बे जायगायाव बिराद मानसिफोर भिर नालाय ओंखायनो दाम बारा बेहाय जाग्राफ्राबो बांसिन दखाननि चार्जआबो बारा जागोन बेखायनो बाहाय बाराथार आरोना दे जानोसै होमबा दे